खुलुमबाय गोबावथार जाबायमोन भिडिअ लाबोयो नै दिनै भिडिअ लाबोबाय एखेबारे प्लानानो थान्दाजों माने आलाखातारिया पाइपआव सिथाबजोबनानै दंमोन ओंखायनो नै ब्लाव ब्लाव अर सावनानै माने माबानांबाय आरो आवलि होनांबाय नङाबा आलाखातारियानो चेम्बाराव थाङा ओरैबायदि जारला जाबाय जि खस्थ' खालामबाय हरनिफ्रायनो खालामबाय जाया कमप्लिट पाइपलाइनखौनो नै अर सावनानैसो गुदुं खालामगासिनो दं नङाब्ला बै मेन टेंकिनिफ्राय माने आलाखातारियानो फैया लामायानो माने गोथेजोबनानै दङ बेखायनो बिराद अर सावनांबाय नै डिजेल होनानै उफायथ' गैया हरनिफ्रायनो जि मावबाय जोङो थेवबो मावनो हाया उफाय गैया सोरांलायबाय नै एकदम सावगासिनो आलाखातारिखौनो माने आवलि होनो हाया नायलांबाय था नोंथांमोना दा नुलांगोन माने माबायदि सलायो प्लान्टखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे प्लान्टनि